आं वार्निं होखायो बे मानसिखौ बे मानसिनि जिखिनि बाथ्रा आं बेखौ खोनाफिननो मोनगासिनो दङ। हिन्जावसाया थांफानो नागिरदों बे हौवासाजों मानो होनब्ला हिन्जावसाया खोन्थाहरदों दानिसो जास्ट 1 मिनिटबो जायाखै बुंदोंखि बिथांखौ बे सेंग्रायानो रेप खालामनाय बायदि खालामदों, गाव हाबा खालामगोन होननानै कर्ट मेरेज खालामगोन होननानै, बाट बिथाङा दासिमबो बेखौ हाबा खालामाखै। ओमफ्राय बिनि गेजेराव आरो गुबुन सिख्लाखौसो जों मैया मोनसे भिडिअ खालामदोंमोन ना, रायज्लायदोंमोन टपिक बेनि सायावनो आरोना, जेरै गसाइगाव आरो जेनेबा क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगाव आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे हौवाया नगावनि, ओमफ्राय जे जाय मानसिया कमप्लेन खालामहरदों बे हिन्जावसाया बाक्सानि, आरो जाय थार्ड पार्सन हाबदेरदों बे सिख्लाया क'क्राझारनि सिङाव थानाय गसाइगावनि आरोना। ओमफ्राय ओंखाम जानो नागिरदों होननानै बेसना खोन्थाहरदों बिथाङा, माने ओमफ्राय लांफानो नागिराखै जाहैदों। ओमफ्राय दा बेखौथ' रेप खालामनानै बा बिथांजों सोलेर गेलेबाय, ओमफ्राय दा गुबुन सिख्लाजोंबो बियो लाइन मारिगासिनो दं, गुबुन सिख्लाखौबो लानो नागिरदों, ओमफ्राय बेखौ लानो नागिराखै, बाट बिथाङा 3 बोसोर जाबाय रिलेसनशिपआ, ओमफ्राय दा गुबुन गोदान लानो नागिरदों। स' बे मानसिया गोबां दायनिगिरि, बियो गोबां साजा मोननांगौ। आरो लोगोसे आं बेखौ वार्निं होयो, जुदि बिथाङा जुदि बे भिडिअखौ नायदोंब्लाथाय सामाल के रहना भाई। आं मिथिबाय नोंखौ वार्निं होखायो, नोंखौ हले आं गारखाया। बे बिनानावा आंनि सायाव गाबदों आरो लोगोसे बिनानावा आंखौ मदद बिदों। स' नोंथ' गखाया, मानो होनबा बे बिनानावा नोंखौ खोन्थादों बे रेप खालामदों होननानै। स' नों रेप खालामनायनि फिथाइखौथ' नों मोनखागोनलै भाई, जुदि नों बे हिन्जावखौ हाबा खालामाबा लायाबा, मिथिबाय? स' वार्निं होखायो आं नोंखौ, मिथिबाय? स' नोंसोर सानैनि गेजेराव जुदि सोलेर गेलेनायाव जुदि मिलायलायनानै गेलेदों आरो लोगोसे गारलायलासिनो थादों, आं बेखौ बुङा जेबो, बेखौ आं जेबो साना, बुंनो साना, मिथिबायना? बाट नों जुदि बेजों सोलेर गेलेनानै जुदि नों बेखौ गारनो नागिरदों, नों गवा बेथा, मिथिबायना? बे हिन्जावसाया आंनो कमप्लेन खालामहरगासिनो दं, मिथिबाय? आरो जुदि बे हिन्जावसानि भइसआ आंनिसिम सफैनानै भिडिअ बानायनाय मानाय नोंनि सायाव जानांगौब्लाथाय नों गैला, मिथिबायना? जानला मानला मालायनि सोलेरजों गेलेनाङा जुदि नोंनो नाङाब्ला। बेनिखायनो नों जुदि मोजां मोन्दोंब्लाबो, सोरबा सिख्लाखौ मोजां मोन्दोंबा, सोरबा सेंग्राखौ मोजां मोन्दोंब्ला, अब्ला नोङो बेजों सोलेर गेलेयालासिनो नों मोजां मोन, अब्ला नोंहा जेबो प्रब्लेम जानाय नङा। मानो होनब्ला मोजां मोननाया मोजां मोनलायनोखा। खिन्थु सोलेरनिसिम थाङोब्ला गवानो बेथा, नों बिराद फाब नांखागोन, आरो लोगोसे नोंथ' जेलाव थांखागोन फाक्का, आं डाइरेक्ट बुंखायो। मानो होनबा बे हिन्जावसाया नोंनि सायाव कमप्लेन होनांगौबानो, मानो होनबा प्रुफ दंजोबखायोना, गासिबो प्रुफ दंजोबखायो, मिथिबाय? साबधानलै फंबाय, मिथिबायना?